हेल' एभ्रिवान आं बे समावहाय सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्स बेनि सोमोन्दै बुंनो थाखाय आखायाव लानाय जादों जाय माने सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलनि थाखाय गासै मोन 17 बेबायदि गल्सफोर लानानै बेबायदि ब्लुप्रिन्ट मोनसे बानायनाय जादों बे ब्लुप्रिन्टआनो जाहैबाय जोंनि बेबायदि जोंनि बेटार ससाइटिनि थाखाय बा फिउचारनि डेभेलपमेन्टनि थाखाय बेबायदि खामानि मावनो होननानै सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे इन्डेक्स बानायनाय जादों जाहाथे मोनफ्रोम हादरनो बेबायदि रेटिं होनानै बबे हादरा माबादिहाय बे ब्लुप्रिन्टनि गेजेरजों बेसेबां स्पिड जौगालांनो हादों आरो बबे बांसिन सिगांग्रो आवगायग्रोदों बेबायदि मोनसे इन्डेक्स बानायनानै रेटिं सिस्टेम खालामनानै बेबायदि सास्टेनेबल गल्सखौ बानायनाय जादों बे सास्टेनेबल गलखौ जोङो ग्लबेल गल्स होननानैबो मिथिनाय जायो जाय UN नि सिङाव थानाय गासै गंफ्रोम मेम्बार्स बा गंफ्रोम हादोरफोर बिसोरो बे 2015आव बिदि स्थापन खालामनानै बा गायसननानै बिथांमोननि थांखिया जाहैबाय बेबायदि 2030 मायथाइनि गेजेराव गासै गुबै बुहुमनि सिङाव थानाय हादर आरो खना खनलाफोर जायगायावहाय डेभेलपमेन्टखौ थाबैनो लाबोनो हायो बे थांखिखौ लानानै बेबायदि बे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्सखौ बा बे इन्डेक्सखौ बानायनाय जादों दा सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्स बेवहाय गासै गुबुन गुबुन रोखोमनि 17 बा 17टा पइन्ट्सफोर दङ बा गल्सफोर दङ बेखौ आङो एसे होननानै सानदों सेथियाव दङ पभार्टी बेबायदि गैयै आंखाल बे आंखालखौ गैयै खालामनो थाखाय फोजोबस्रांनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों 2 नम्बराव दङ जिर' हांगार माने उखैनानै थैनांनाय जे सासेबो जे खना खनलानिफ्राय गासिबो जे उखैनांनानै जे मानसिया थैनाङा दासिमबो दङ गोबां हादर गुबुन गुबुन हादर बा गुबुन गुबुन हादरसा गुबुन गुबुन खनाफ्राव दिनै ओंखाम मोनजायालासिनो थैनायफोर दङ दा बेफोर गासैखौ फोजोबस्रांनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों आरो बिदिनो थामथियाव दङ गुड हेल्थ एन्ड वेल बिइं बे हेल्थनि सायाव खामानि मावनो थाखाय बेमार आजारनि सायाव खामानि थाखाय मोजां मोनसे हस्पिटाल सिस्टेम बानायनो थाखाय बेनि सायाव खामानि मावनो थाखाय बे थांखिखौ बे गलखौ लानाय जादों लोगोसे नम्बर 4आव दङ क्वालिटि इडुकेसन जि माने बुहुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गंफ्रोमबो इडुकेसन सिस्टेमावहाय मोनसे मोजां क्वालिटि इडुकेसन बानायनो थाखाय बा मोनसे मोजां क्वालिटि इडुकेसन लाना फैनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों लोगोसे नम्बर 5आव दङ जेन्डार इकुवेलिटि दिनै गुबुन गुबुन जायगायावहाय जोंनि हादरावबो गुबुन हादरखौ दोनथ'नानै जोंनि हादरावबो गोबां बिदि हौवा आरो हिन्जावखौ लानानै गोबां फारागथिफोर दङ बेफोर गासै हौवा आरो हिन्जावनि फारागथिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गासैबो जे इकुवेल गासैहाबो जे राइट दङ गासैबो समान बेखौ लाना फैनो थाखाय जेन्डार इकुवेलिटिनि सायाव खामानि मावनो थाखाय बेखौ थांखि लादों लोगोसे क्लिन वाटार एन्ड सेनिटाइजेसन बेवहाय बेबायदि दैनि फोसाबनाय बा बिदि मोजां दै गासै बुहुमनि सिङाव थानाय मानसिफोर खना खनलायाव थानायफ्रा दै मोजां मोनलोंनो नांगौ बेखौ नायनानै बा आरो लोगोसे सेनिटाइजेसन बेबायदि टयलेटफोरखौ लानानै आरो मैला मैथाफोर गासैखौ फोजोबस्रांनो बा फोसाबनो थाखाय बेबायदि थांखि लानाय जादों लोगोसे एफर्डेबल एन्ड क्लिन एनार्जि नम्बर 7आव दङ बेयाव रिनिउएबल सर्सेसनि सायाव बुंनाय जादों जि जाबादि रिनिउएबल जि सर्सफोर दङ बिनि सायाव जि खामानिफोर मावनो गोनांफोर दङ बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनो लानाय जादों नम्बर 8आव दङ डिसेन्ट वर्क एन्ड इक'नमिक ग्रथ बेवहाय जोंनि हादोरनि कमिउनिटिनि गासै हादोर नाङैनो मोनसे मोजां इक'नमिक्सआ डेभेलप जानानै जाहाथे जोंनि गासै खना खनलायाव जोंनि मानसिफ्रा आनएमप्लयमेन्ट जे जानानै थाया मोनसे मोजां इमप्लयमेन्ट जेनेरेट जायो आरो जोंनि इक'नमिक्सफोरा दावखोलाङो जाहाथे गोग्लैलाङा बेबायदि मोनसे थांखि लानानै बानायनाय जादों नम्बर 9आव दङ इन्डास्ट्रि इन'भेसन एन्ड इनफ्रास्ट्राक्चारनि सायाव खामानि मावनो थाखाय लानाय जादों लोगोसे नम्बर 10आव दङ रिडिउस इनइकुवेलिटि बेवहाय जेसेबां रोखोमनि इनइकुवेलिटि
बेबायदि जोङो नायनो थाङोब्ला जोंनि गेजेराव गोनां गैयैखौ लानानै जेन्डार इस्युखौ लानानै आरो बायदि रोखोमनि सोरबाया पावाराव थानानै पावाराव गैयैखौ नासयनायफोर बायदि गुबुन गुबुन रोखोमनि इनइकुवेलिटि बेखौ फोजोबस्रांनो थाखाय बेनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय हास्थायदों। नाम्बार 11 दङ सास्टेनेबल सिटिस एन्ड कमिउनिटिस। आरो लोगोसे दङ नाम्बार 12 दङ रेसपन्सिबल कनजाम्पसन एन्ड प्रडाक्सन। बेवहाय बेबायदि बुंनाय जादों जे रिसाइक्लिं खालामनायनि, मैला मैथा गारनायफोरखौ फोसाबनायनि, आरो लोगोसे मोनसे मोजां कमिउनिटि, मोनसे मोजां एनभाइरनमेन्टनि थाखाय मोनसे मोजां एनभाइरनमेन्टआ जोंनि कमिउनिटि आरो ससाइटियाव थायो बेनि थाखाय मावनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। नाम्बार 13 दङ क्लाइमेट एक्सन। जोंनि क्लाइमेट चेन्जनि थाखाय, ग्लबेलाइजेसननि थाखाय बेबायदि खामानि मावनो थाखाय बेबायदि नाम्बार 13नि गेजेरजों लानाय जादों। नाम्बार 14 दङ लाइफ बिल' वाटार। दै सिङाव थानाय जेसेबां जिउसाफोर बा जिब जुनारफोर दङ बिथांमोननि थाखाय बा बिसोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय थांखि लादों। लोगोसे 15 दङ लाइफ अन लेन्ड। जोंनि बोरि बाहागोआव, हानि गोजौ बाहागोआव थानाय जि दाउमा दाउसा, जिब जुनार जेसेबां दङ बिसोरनि जिबनखौ रैखा खालामनाय, बिसोरनि जिबननि थाखाय खामानि मावनो थाखाय बेबायदि नाम्बार 15नि गेजेरजों थांखि लानाय जादों। लोगोसे नाम्बार 16 दङ पिस, जास्टिस एन्ड स्ट्रं इन्स्टिटिउसन। बेहाय दङ, बेयाव बेयो इम्परटेन्ट, जोंनि जि जुडिसियेल सिस्टेम, जोंनि जि जुडिसियेल सिस्टेमा स्ट्रं जानो नांगौ। आरो लोगोसे बेहाय बे जुडिसियेल सिस्टेमनि थाखाय जि मोनसे इन्स्टिटिउसन बानायनाय, बे सिस्टेमखौ सोरबाया मोजाङै बाहायदोंना बाहायाखै बा गोख्रोङै मावदोंना मावाखै बेखौ नायनो थाखाय, स्ट्रं खालामनो थाखाय बे थांखिखौ लानानै मावनाय जादों। नाम्बार 17 दङ पार्टनारशिप फर द गल्स। बेयो इन्टारनेसनेल रिलेसन, जेरै जोंनि भारत हादरा गुबुन हादरजों सोमोन्दो लाखिनाय, बेबायदि मोनसे मोजां सोमोन्दो, जे हादरजों हादर जुद्धफोरखौ दोन्थ'नानै मोनसे हादरजों हादर मोजां सोमोन्दो थायो, बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। दा दिनैयो बे अभारअल मोनसे इन्डेक्स जेखौ बुङो बेखौ जों रेटिं होनाय जादों, बा बेबायदि जोंनि बे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्स बेबायदि मोनसे इन्डेक्स बानायनानै जों रेटिं सिस्टेम होनाय जादों। आरो बे रेटिं सिस्टेम होनायनि गेजेरजों जों जोंनि गंफ्रोमबो बुहुमाव थानाय हादोरफोरनो बेबायदि मिथिनो होदों बबे हादोरा बेसेबां सिगां आवगायलांदों, बबे हादोरा फार्स्ट जादों बबे लेभेलावहाय, बेफोर गासै रोखोमखौ नायनानै मोनसे डेभेलपमेन्ट होननानै मोनसे स्टेटास होनो थाखाय बेखौ लानाय जादों। बे 19टानि गेजेराव थानायाव जुदि बबेबा मोनसेखौ जुदि गालांदोंब्ला बेखौ डेभेलपमेन्ट बा डेभेलप जानाय होननानै बिदि डेभेलप हादर होननानै बिदि बुंनाय जानाय नङा होननानै बेबायदि मोनसे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गल्सनि गेजेरजों बेखौ थिक खालामनाय जादों। दा बेयावहाय बेबायदिनो जोंनि भारत हादराबो बेखौ गोबां बिदि इन्टारेस्ट देखायनायखौ जों नुनो मोनदों। इन्टारेस्ट देखायनायनि गेजेरजों बेबायदि भारत हादराबो दायो निति आयग होननाय मोनसे वेबसाइटआव जों नायोबा मोननो हायो। निति आयग होननानै मोनसे निति आयग दानाय जाबाय। निति आयगनि गेजेरजों गासै 19नि मादाव नैबे 19 नम्बरखौ गारनानै गासै मोन 16 बा 16टा बा 16 गल्सखौ लानानै जोंनि स्टेटआवबो बेबायदि होनाय जादों जे रेटिं सिस्टेम होनाय जादों जे बबे स्टेटआ बा बबे रायजोआ बांसिन बेफोर बेलायाव गोसो होनानै मावसिननाय जादों बिसोरनो बेबायदि रेटिं होनाय जादों, जाहाथे जोंनि रायजोआव थानाय दैदेनगिरिफोरा बेखौ गोसो होनानै खामानि मावो बा गोसोआव लानानै माने बेफोरबायदि डेभेलपमेन्टखौ लानानै सिगांग्रोआव लानानै जाहाथे जौगालांनो हायो। खारन सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलनि थांखियानो जाहैबाय गथै खना खनला, मोनसेबो एरिया नङा, खना खनला गासै बेलायावबो गासै एरियायावबो नायनानै मोनसे मोजां बिदि डेभेलपमेन्ट जाना फैनांगौखाय बेनिखाय भारत हादरा गोबां बिदि इन्टारेस्ट देखायनानै मोन 16 बेबायदि इन्डेक्सखौ बा मोन 16 गलखौहाय जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव, जोंनि मोनफ्रोमबो रायजोआव बेबायदि राननानै हरनाय जादों बा लिडारफोरनो बेबायदि होनाय जादों। आरो रेटिं सिस्टेम खालामनानै जोङो जुदि बेखौ नायोब्ला निति आयगनि मोनसे वेबसाइटआव दङ, बे वेबसाइटआव नायोब्ला बबे रायजोआ बबे बेलायाव जौगासिननानै दङ बा बबेयावहाय फास्टेस्ट बा गोजौसिन मोजांसिन बेखौ जोङो नुनो हायो। दा
नैबेयावहाय आं बुंनो हास्थायदों जों बिटिआरआ बे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलखौ जोङो मानो नांगौ मानो प्रयजन होननानै जों सानो बा जोंनि थाखाय मानि थाखाय प्रयजन बेखौ बुंनो थाङोब्ला मानोना जोंनि जे बे बिटिआरआ मोनसे रिजन जेराव जोंनि गुतै माने जोङो मोनसे गोग्लैसोनाय होननानै बुंब्लाबो भुल गैया मानो होनब्ला जों एसेब्लाबो गुबुननिख्रुइ जोङो उनफिननानै थानाय बे उनफिननानै थानायखाय बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा गोसो होनानै खामानि मावोब्ला आं फोथायदों जोंनि बिटिआरआबो थाबैनो जौगानायाव लानानै फैगोन आरो मोनसे ससाइटि बा मोनसे कमिउनिटि बा मोनसे एरियाखौ जौगानाय होननानै बुङोब्ला बे गासै 16टा बा 16 गल्सआ जोंनि गासै एरियायाव बेबायदि थानांगोन जे बे डेभेलप जाजोबनांगोन बे मोनफा मोनफा गासैबो बे बेलायावहाय जों जौगानांगोन अब्लासो जोंनि एरिया ससाइटिखौहाय डेभेलप जाबाय होननानै बेबायदि गनायनाय जागोन होननानै बिदि बुंनाय जादों। बेनिखाय जोङो फैबाय थानाय उननि जेनेरेसनफोरनि थाखाय जोङो बे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गला जोंनि बिटिआरआव जथेस्थ' सहाय खालामगोन आरो जोंनो थाबैनो बेबायदि बे सास्टेनेबल डेभेलपमेन्टखौ नायनानै बेखौ बे इन्डेक्सखौ नोजोर होनानै जुदि खामानि मावोब्ला जों थाबैनो डेभेलपमेन्टखौ मोननो हागोन आं फोथायदों। दा जोङो नैबेयावहाय जों नुनो मोनदों जे जेराव भारत हादरा गासै 17 नाम्बारखौ नागारनानै 16 इन्डेक्सखौहाय गंफ्रोमबो स्टेटआवहाय हरनानै बा गंफ्रोमबो स्टेटआव राननानै माने सोर बेसेबाङा जित नांथों होननानै बा बादायलायनाया जाथों बेबायदि कम्पिटिशना जाथों होननानै बेबायदि हरदों जे जायहा जेरैहाय सिगाङै मावग्रोनो हायो जि बेलायावहाय डेभेलपमेन्टखौ दिन्थिनो हायो बेनो बिदि रेटिं सिस्टेम बेबायदि होनाय जादों बेखौ जोङो माबायावहाय निति आय'गावहाय नायबोला जों नुनो मोनो। दा थिग बेबायदिनो निति आय'गनिफ्राय आं एसे बेबायदि आं दिहुननानै लादों बेयावहाय एलिमिनेट पभार्टियावहाय बा बे आंखालनिफ्राय जोङो सेथियाव जों दावगानायखौ नुनो मोनो तामिलनाडु आरो पन्डिचेरि बेवहाय बिथांमोना बेखौ थाबैनो बे बहुद स्पिडै बे गैयैखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे हांगार माने उखैजानायखौ फोजोबनाय बा उखैजानाया बहुद खम बा गैया होननानै बुंबाबो भुल जागोन बेबायदि नैबे दिल्ली आरो गवाखौहाय जों सिगांथाराव थानाय नुनो मोनदों। लोगोसे जोंनि देहायारि सावस्रि जोथोननि सायाव जौसिनथाराव दङ होनब्ला केरेला आरो पन्डिचेरि बिसोरो बहुत मोजां बेबायदि नुनो मोनदों। लोगोसे इडुकेसननि सायाव केरेला आरो चन्डीगढ़ बिसोर मोननैया जौगानानै दङ आरो लोगोसे बिसोरो जेन्डार इकुवेलिटिनि सायावबो बिसोरो जौगासिननानै दङ आरो लोगोसे इकुवेलिटिनि सायावबो जों नायनो थाङोब्ला केरेलाखौनो सेथियाव जों नुनो मोनो। केरेलाया बहुद माने जेरावबो माने मोजां बेखौ जों दिन्थिनायखौ जों नुनो मोनदों। केरेलाजों लोगोसे सिक्किम दङ आन्दामान निकबार आरो लोगोसे आन्दामान निकबार आइलेण्ड बे जों बेखौ नुनो मोनदों। लोगोसे नैबे क्लिन वाटार एन्ड सेनिटाइजेसन बेनि सायाव जों जौगासिननायखौ नुदोंब्ला फार्स्टखौ नुनो मोनदों टप लिस्टआव जों नुनो मोनदों गुजरात चन्डीगढ़ दाद्रा एन्ड नगर हावेली एन्ड लक्षद्वीप जों बेखौ बेवहाय क्लिन वाटार एन्ड सेनिटाइजेसनाव बिथांमोना सेथियाव जों दावगानायखौ नुनो मोनदों। बेनि उनाव नुदों एफर्डेबल एन्ड क्लिन एनार्जि बेनि सायाव तामिलनाडुआ सेथियाव दङ आरो लोगोसे चन्डीगढ़आबो दङ आरो डिसेन्ट वर्क एन्ड इक'नमिक ग्रथ बिनि सायाव गवायाबो एसे मोजाङैनो दङ। गवा आरो दामेन दिउ बिसोर मोननैया माने गोजौआव दङ आरो इन्डास्ट्रि इन'भेसन एन्ड इनफ्रास्ट्राक्चाराव मणिपुर आरो जोंनि नर्थ इस्टनिफ्राय मणिपुर आरो दिल्ली आरो लोगोसे पुडुचेरी बिसोरो इन्डास्ट्रि आरो इन'भेसन इनफ्रास्ट्राक्चार खालामनायाव जौगादों बा जौसिनाव दङ आरो लोगोसे इनइकुवेलिटिखौ माने फोजोबस्रांनायाव रिडिउस खालामनायाव मेघालयखौ जों सेथियाव नुनो मोनदों। मिज'राम तेलेंगाना दाद्रा एन्ड नगर हावेली दामेन दिउ आरो लोगोसे लक्षद्वीप सास्टेनेबल सिटिसआव जों नुनो मोनदों गवा आन्दामान निकबार आइलेण्ड आरो लोगोसे नुनो मोनदों बेहाय लेन्ड इक'सिस्टेमावहाय बेयाव जों नुनो मोनदों जोंनि आसाम सेथियाव बेबायदि जों नुनो मोनदों छत्तीसगढ़ गवा मणिपुर उड़िसा उत्तराखन्ड आरो दाद्रा नगर हावेली एन्ड लक्षद्वीप बेखौ जोङो
नुनो मोन्दों। लोगोसे पिस एन्ड जास्टिस एन्ड स्ट्रं इनस्टिटिउसन बेयावहाय जुडिसियेल सिस्टेमावहाय जोङो हिमाचल प्रदेशखौ जों सेथियाव नुनो मोन्दों, बहुत मोजां। आरो लोगोसे पुडुचेरीखौबो जों बेयाव नुनो मोन्दों। बेबायदिनो बे जोंनि भारत हादरा बेबायदि इन्टारेस्ट लानानै गुबुन गुबुन रोखोमनि इन्डेक्स होनानै दैदेनगिरिफोरखौ उत्साह होदों आरो कम्पिटिटिभ जालायथों होननानै बे इन्डेक्सखौ बानायनानै जोंनो बानायनानै होदों। आं फोथायदों जोंनियावबो जोंनि दैदेनगिरिफ्राबो बे सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला थाबैनो जोंबो डेभेलपमेन्टखौ जोंनियाव नुनो मोनगोन होनना फोथायनानै आं बेसांखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।